Ini balik. लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दिन्थिफुंनाय इउटुब चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय न' जिरिसना नै जाहा जिरिसना आं मुदु अदालगुरियावहाय थांगासिनो जोङो एसे शपिं खालामनो थांदो जिरिसनानिबो ओमफ्राय आरो जिरिसनानि बुरै रायनाय होनदों नोंथां माने जाहा जिरिसनाखौ मोननाय समावहाय हस्पिटालाव आंजों थांफानानै खस्थ' खालामग्राफोरनो एसे जाहोनो नागिरदों जाहोनायजों लोगोसे बिदिनो एसे मान होनो नागिरदों आरो बेफोरनिनो फिसा फिसा खरसखौथ' सिगाङावनो खालामनानै दोनखाबायमोन ओमफ्राय एसे नांबावगौ आरो बेखौनो खालाम थांगासिनो। बिनि अनगायैबो जोङो जाहा मुथुलाहानि बिब' आंनि बाजै बिस्रानावबो एसे हाबहैगोन आरो ओमफ्राय मेम'रि दोनथ'थ' एसे ब्लग भिडिअ लालांसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय दा जोङो अदालगुरिनि बिशाल मार्केटावहाय थांनो नागिरदों मा मोनो मा मोना एसे बुथुमनानै लाबोनोसै न' जिरिसनाया माखौबा बुंना देलाय जिरिसना माखौबा बुंनो रौता मोनबाय रौतानिफ्राय अदालगुरिया बेसेबां गोजानसै मिथिलायलाङाहाय जायखिजाया 15 किल'मिटार थांबाय थानोसै सान्दुं गैया दिनै बारा एसे थान्दासै। लामा गेजेरावनो जोङो दायो गारि लाखिनानै उखैनाय मोनबाय नालाय घुगुनि जादों ओमफ्राय दावदैबो जादों लोगोसे सोलाय सोल' जानांसिगोन आरो दायो आं फार्स्ट जाग्रोदों ओमफ्राय दा मुथा जागोन लेडिस फार्स्ट ना सोरबा कमेन्टआव आंखौ बुंबाय थायो दावदै जानो नाङा होननानै ओमफ्राय सिजारिन जाबा दावदै जानांगौ होननासो आरो सोरबा बुङो ओमफ्राय डक्टराबो दावदै बिराद जाहोखानाय आंखौ ओमफ्राय जानायानो जायो आरोना आङो दाबो जानो मोजां मोनोना ओमफ्राय जानायानो जायो। ओमफ्राय मा नामथाय नायबावाखै नामखौबो ओइ मामा नै नामखौ नायलाय माखौ नायदावसोदो नोंलाय सोना बेखौ जानो गोथाव मोनो ओमफ्राय नैबेखौबो बादामनि बे जुखामनि गोथाव मोनो ओमफ्राय लाबाय जानो लाबाय जास्रानोसै आं मोनसे नै जोङो अदालगुरि टाउन मोनफैबाय फैयै मा होना दोनथियावलाय फ्लेग मानि इउपिपिएलनि फ्लेग मानो लगायदो प्रग्रामफोर दङ ना Ikiman na? Ile. Bini जानायानो गैया दा रसाना
नै जोंहा जिरिसनियाव उन्दुलांबाय ओमफ्राय एसे खस्थ' जाबाय नालाय बेनिखायनो जोङो लिफ्टजों थांबाय आरो गोजौआवहाय दुइटालायाव थांदों नै मोनफैबायानो दसेनो रायज्लायस्लाबनानै मामा बायखो राजा मामा बायखो दे बुंलाय आयौ शपिं खालामग्राया जोंहा खालाय जाबायना जायाखै Hai Cuna, mana? Foto lang. Hah? Sendalnya kan kalau finally shopping जाबाय नै नै जोङो बाजिलाहानि न'आव मोनफैनानै ओमफ्राय दायो सा लोंगासिनो आरोना न' जोंहा मुथुआ लोंखांबाय ओमफ्राय दायो जिरिसनाखौ मुथुआ लासिगोन ओमफ्राय आं लोंलायसिगोन फाला बदल ओमफ्राय जोंहा जिरिसनाया उन्दुनायानो पुरा जायाखै आरोना दसेल' जादों बिना गारि गाखोबा बेबायदिनो जाखायो ओमफ्राय दायो जोङो सा लोंखांनानै न' फारसे थांसिगोन आरो बेखौबो एसे भिडिअआव देखायलांबावगोन र' ब्लगा दानो जोबथ'वाखै ससे दंबावो ओमफ्राय जोंहा बाजिलानिफ्राय गाजर लांफानो नागिरदों बाजैया गाजर फुहैगासिनो आरो ओमफ्राय जों बारान्दायाव जनानै सा लोंगासिनो दे जेरैसोना माखौबा बुंबा नोङो माखौबा बुंनो सना माइनाव नै आहा आनै लाहानाव दिनैसो फार्स्ट टाइम होननानै बुंलाय देलाय ओंगे होनदों नलेबा ओंगे सना माइनाव ए नै जों फैयै एकदम भैरबखुन्द खर'आवसो मोनफैबाय माने बाजै लाहानावसो फैदोंमोन आरोना ओमफ्राय बाजैया नै बिस्रानावहाय मा जागोनथाय मारै जासिगोन बिजामादै आं बिजामादै जागोन न' औ बिजामादै लाहानाव खामानि मावफैदों आरो बिस्रा न' गोदान बेखेवदोंनो दिनै ओमफ्राय जोंखौबो है हाबफै दसे होननानै बुंनायखाय जोङो बाजैखौ दोनफै थ'थ' हाबना फैबाय आरोना साहाफोर लोंनानै थांसै न' गोदानखौबो एसे नायनानै थांसै न' बिजामादैनि न' नालाय एसे नायनोथ' नांगोन देनां भैरबखुन्दफोराव फैब्ला हाबलांनांगोन ना बिनिखायनो नायनानै सुबिदा उसुबिदा नायनानै थांखानोसै आरोना जिरिसनाया बिराद बेरायदो दिनै जाहा जिरिसनाखौ उन्दैनिफ्रायनो थिगसे बेरायहोखायो देनांबो गोजान बेरायनायनि थांखि दङ नालाय बेनिखायनो उन्दैनिफ्रायनो एसे दैथिंबाय थाखायो आरोना न' टिंगो ओइ फैदो थ' मामा थ' गिख्रंलायबाय आङो ओइ बा माथो बसाबो दंलै Hey! Oh. Deh. Oh, cing lama ya. Ma khabar? Mogang fungbaय Kabarnya? एकदम solid Solid बोसोरनि मासनि उनाव लोगो मोनदों नोंसोरखौ बहुद मोजां मोनदों खारिया देरलायलायबाय माथो देरबायथ' बोरै फिसालाया नोंना खाथियावनो दं समान जाबाय थ' आथिं जिरायनोसै थ' दे अबाव सफैखोनो जोङो दिनै मामा जों बेलेग जायगायाव सफैलायबायलै सना रंजासोदलायबा नै जों दायो दंफैयो भैरबकुन्द माने सनाय खाथियाव मा जायगा होनोमोनलाय आलु बस्ति गरायमारि खाथियाव आरो जायगाया बियो आलु बस्ति जोंहा जावायसोआ न' गोदान लुफैदों नैबे आसाम टाइप न' दा न'आ कमप्लिट जायाखै
खोरखिबो होथ'वाखै दरजा होबाय भेन्टिलेसनफोरबो होथ'वाखै अब्लाबो आं एसे इन्टारनेल पार्टखौ आं एसे देखायनि नैबे फार्स्ट हाबनाय लोगो लोगो बे रुम मोनसे आरोना सिलिं होथ'वाखै कनस्ट्राक्सनानो जोबाखै नालाय नै बाला अन्थाइफोराबो माने न' सिङावनो दङ जोबथ'वाखै नालाय नैबे गेस्ट हाउस आरो गेस्ट रुम ओमफ्राय नैबे जाबाय मेन थाग्रा न' जाथ'वाखै औ बेनिफ्राय नैबेबो रुम मोनसे नै दा बर्थमान बेयो टेम्परारि किटचेन जाना दंथ'यो आरो भिडिअ लाबाय बेनिफ्राय नैलाय इथिंबो खथा मोनसे बियो मेन थाग्रा रुम जानो हागौ आरो कमप्लिट जाथ'वाखै नै बाला अन्थाइ गासिबो दंजोबो कमप्लिट जाथ'वाखै नै ओमफ्राय नै बा सेंग्राफोरा नै नोजोर मबाइलाव बेस्थ' माथो गावबागाव मबाइल बेनिफ्राय नैबेयाव जाबाय आलासिफोरा जिराय माने ओंखाम जानायनि सिगां जिरायथ'ग्रा आरो बियो औ नै आलासिफोर दंखायो ओमफ्राय नै ओरै नैथिं इन फिउचार नैबेयाव किटचेन जागोन नैबे खोना दोनबाय हाखौ औ ओमफ्राय भिउआ ओरैबायदि मोजां नै गय बागानबो दङ नै जाहा जिरि सनाया बिराद गोदो उन्दुलांबाय उन्दुनो ओंखारसोबायमोन बियो दिनै सानसे बिसिनायाव उन्दुनो मोनासै बिसिनायाव उन्दुयोमोन बियो नाथायबा उन्दुनो मोनासै आरोना एसे खुद्रिबायबो मानसिया ओंखाम जाबाय थानाय समावहाय उन्दुनो ओंखारनानैनो खुद्रिदोंमोन ओमफ्राय दायो नै जोङो न' फारसे थांफिनगासिनो जोंना दिनैनि माबाया मा होनो थांखिया एसे बेलेगसो जाहैबाय आरोना जोंथ' बिशाल मार्केटाव थांनानै मोननैसो शपिं खालामगोन ओमफ्राय बाजिलानाव हाबनानै साहा लोंनानै फैगोन बिदिनो दसेनोमोन आरो दसेनो जोबनायमोन ओमफ्राय नै दा जोंना बोरै बहाबासो आलासि मोनजाहैबाय बिजामादैनि न'खराव खबरबो गैया माबो गैया बोरैबा मिलायसनबाय आरो ओमफ्राय दा बिराद गोथाव जानानै फैबाय आङो बिजामादैनि न'खरावहाय नाबो जाबाय अमा बेदरबो जाबाय दालि कबि भाजा बिदिनो आरोना गोथाव ओमफ्राय दा अमा बेदरखौबो एसेबां मोजां मोदोम बासिनानै होदोंमोन आंनो ओमफ्राय दा आङो हाथायानो अरनो हालाहाय लोगोफोर जिरिसनाखौ मोननायनि उननिफ्रायनो हाथायानो आंना जामनानै बिराद खैनाय जानानै दङ ओमफ्राय दा अमा बेदरबाबो मेजेमखौल' अरनो हायो आरो ओमफ्राय दा मोदोम बासिनानै होसोदोंमोन अरनो हायिनि रोगोन गारनानै गारबाय दुखुसो मोनबाय नामाथाय आयु आइखुनजोआ जोंना बेदरखौनो जाजोबासै मायासै होननानै दुखुसो मोनबाय नामाथाय भिडिअखौ नायदोब्ला भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरफिननाय जाबाय दुखु मोननो नांला आइखुनजोनि हाथाया एसे बोरैबा जानानै दङ अरनो हाया जानानै दङ गोरा बुस्थु बेनिखायनो बासि दरनैसो जानानै ज्राव गारनानै फैनाय जाबाय आरोना गाज्रि दामोनसै न' ओमफ्राय दायो माथो रायलायबाय थाबावनो आरोना ब्लग भिडिअखौ फोजोबनोसै बेखिनियावनो जायफोरा दिनै भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन मुथा माखौबा बुंगोन नामा बुंनांगौ जेबो गैला बुंनांगौ जेबो गैलानो होमबालाय आंनाबो बुंनांगौ जेबो गैला जिरि सनियानियाबो बुंनांगौ जेबो गैला मालाय जिरि सनियाथ' गोदो उन्दुलांबाय दे बिदिब्ला एसेनोसै बाय मुथु बाय